एसेबां जिखिनि खामानि मावगासिनो आंनो 500 फैसा नांगौ नङाबा आं दिनैनिफ्राय मावला मा मावला बेलाय खामानिया जाहां जेन थेन मिशना कमप्लिट जासिगोनानो सप्तासे होबावबा जासिगोनानो नोंहालाय मा आरो खामानि मावा जालायबाय जुदि मावनांगौ आंनो 500 फैसा हर नङाबा मावा आङो सोरबा ओरैनो फ्रियावनो मावबाय थागोन होगोन आं होगोन होननानै बुंदोंना खामानियानो कमप्लिट जाखाथारसिगोन नोंहालाय मा फैसा नांबावो जागालायखौ जुदि होआ होनबा दिनैनिफ्राय आं मावला स्टप थांबायसो माथो होआबा जानाय नंला बिनो र' नो लां फैसाखौथ' होगोन आं साबे खिन्थु खबरदार मोजाङै खामानिया माव सप्तासेल' दंबावो दिनै होनो दंबावो ना दिनै होनो हादोंना हायाखै दिनैनिखौ होखाबाय आङो खेबनै आरो खेबसे दंबावो दा इभिनिं टाइमाव हर फैसाया हर माबार आयै आं सानदोंमोन गुथाला डिउटियाव थाङैनि सिगांनो सानैबो शिब मन्दिराव थांनानै एसे फुजा हैना फैनि नामा खुलुमना फैनि मोजांसो मन्दिराव थांगोन सानदोंब्लालाय नोंसोरो बे कर्ट मेरेज जानायनिफ्रायथ' जेनेबा आगोलबो जेरावबो थांनायानो जायाखैना मन्दिराव थांनानै फै सानैबो आं सानखाबाय थादोंमोन नोंसोर सानैखौ बबेबा मन्दिराव थिनहरनि होननानै माबा आयै खाथियाव अबाव दङ मन्दिर शिब मन्दिर शिब मन्दिरा दङ एसे गोजान आरो भगपुराव दङ शिब मन्दिर गिदिर बारा गोजान नङा 10 किल'मिटारसो थांनांगोन भगपुर गुथाला सिनायो खोमा दे ना दा सिनायो बिसोर आगोल थांखांबाय होमब्लालाय आयै गाबोननो थांना फैनोसै थांबानो जाबाय बारा गिदिर फुजा लाङाबाबो ओरैनो खुलुमना फैनोसै उनाव फुजाफोरखौ गिदिरै माबानो हागोन दे दा ओरैनो खुलुमना फैदो आरो ओजों मन्दिरावनो नांगौ बुस्थु मोनखायो दे ओजोंनो मोनखायो जागोन दे होमब्लालाय आयै गाबोन थांसै जों सानैजों थांबानो जाबाय थां मानसिफोरा थांसै दे बिराद गिदिर प्रब्लेमाव फसिबायलै आं बिराद गिदिर प्रब्लेमाव फसिबाय माबोरै ओंखारनो हाबावनोदां आं बेनिफ्राय सोरबा मोनथिनायब्लाबो मायबा मोनसे जागौमोन लखबाव दं होननानैथ' रावबो मोनथिया सोर मदद खालायफैनो दा आंखौ बेयावनो थाबाय थानांसिगोन नामा आङो दस गैया दाय गैयानो बे सिख्लायालाय आंजों एसेबां दुश्मनि लानांगौ ने एसेबां फिसा खोथानि थाखाय बियो आंजों खिथेर लानांगौ जाबाय माबायदि सिख्ला बियो एसेबां गाज्रि गोसोनि सिख्ला थायो होनना मोनथियामोनलाय आं इसिबां सेवनाय गोसो इसिबां फिसा खोथानि थाखायदि आंखौ बे सिख्लाया जेलाव गालांगोन बेखौ आं माब्लाबाबो सानाखैमोन दाथ' लकआपआवनो दङ एसे मोजाङैनो दं आंथ' दहाय रायलायनाय खोनादों जोंफोरखौ जेलावसो एंगार हरसिगोन होननानै दा जुदि जेलाव एंगार हरो मा जागोन जेलनि परिस्थितियाथ' जेलनि इनभाइरमेन्टआथ' डेन्जार जाखायो माबायदि थागोन आं जेलाव पुलिसनो खोन्थानोबो सोरखौबा न'नि मानसिनो खबर होनोबो सोरनो होनो आं ना बाबाखौ आदा गुथालखौ हायो ने आइखौ हायो बारहुंखाखौ हायो आं ओजों गामियाव न'आव रावखौबो फन खालायनो साहस गैया ओजों आरो आइखौ फन खालायनो गोसो गैया आं बिना दाय खालायनानैनो बेबायदिनो जेलाव थांनांसिगोन नामा आं रेकर्डआनो गाज्रिसो जाबाय आंहा पुलिसफोराबो एसेबो खोनासंनो गोसो जाया आं गैया होननानै बुंखादोंमोन बे जायगायाव थेवबो आंखौ फासायनानै दोनथारबाय बे पुलिसफोराबो लोगोसो बिसोरजों मानसिफोरा फैनाया जोब्बाय दे जिरायनोसै आं दसे मोजाङैनो मानसिफोरखौ जाहोहरनो हाबाय दे आंहासो जेबो मावाबाबो थांलाय फैलायावनो मेंबाय फुरिबा दंना गैला आबै हाबिला आबै साहाखौनो फुदुंदोलै लाल साहा खापसे फुरि दंबा लाबो गांनै जानोसै आं साहाफोरखौ लोंनो मोनबाय थायाबा सान्थि मोना आं मा नांगौ आबै साहा लोंगौमोन आङो खापसे नों बाजैया अबाव थांखो बाजैया लेट्रिनावसो थांदों लेट्रिनावसो थांबाय आं साहासो खापसे लोंनो नागिरदोंमोन संख्रि ना सिनि लोंनो आंनो फुदुंना लाबोनि आरो संख्रिनि लाबो आबै संख्रिनि बेनिफ्राय फुरि दंना फुरि गांनै लाबो दे मोनसे खामानि खर्मआ जोब्बाय दे स्रां मोनबाय गोसोफोरखौ गुथाल नैबेखौ आनै मोननो हैना फैनाय आनै लोङानाव माबेलाय मा बुस्थु एसे फुरि गला आं गथ'फोरनो हरनो नागिरदों राजा रानि मोननो रानि मोननो हर बेनिफ्राय मामाजों आनैजों फैनाय ना बिसोरो बयबो फैजोबनाय ना गैया मामाल' फैदों आनैया लोमजादोंनो बेनिफ्राय नानि मोनाबो आनैया लोमजानायखायनो फैयासै
हर आं हैना फैगोन दे बेखौ जाथों बिसोर गथ'फोरा औ बिसोर फैनोबो मोनासैना गथ'फोरा बिस्रा जागौमोन ओंखायनो एसे थानायखौ हरबाय आं आग्लायनायखौ जागोन मालाय बिसोर गथ'फ्रा र' होमबा आं हैना फैनि ओमफ्राय गोबाव खालायनाङा थाब फैदे औ जागोन दे ए बागिनसो माथो फै आनै लोमजादों होननाया मोजां मोनबायना लोमजादों लोमजानाया ना मामाया बुंदोंमोन लोमजादों होननानै बिनिखायनो थांनो हायासै जोंनियाव औ बागिन नै दाबोसो एसे माने खर'फोरखौ मोजां मोनाखै बागिन लोमजानाय मोननायखायनो थाङासै आङो मुलिफोरखौ जाबानो जाबाय नै आनै बेखौ लाखि मा बेलाय ओइ खानानिनो एसे खाना माने बे फुरि आरो गला एसे दङ थांनायबो जायासैना नोंसोरो राजाजों रानिजों जागौमोन खोमा बिसोरबो थांनाय जायासै हाबिलाया हरफादों एसे नो लाखियानै हरलायदों आरो औ गथ'फोरा जागोन दे लाबाबाबो जालायगौमोन दे लाबोदोंब्लालाय लाखिनोसै दे आरो र' गसंसो होबाय थाबाय आं जिरायनो हागोन र' नाङा दे आनै खामानि दङ जिरायलायला बेखौ लाखि आं थांसै औ दे होमबालाय गोथाव मोनजासिगोन र' जानो लुबैखादोंमोन आं फै सानैबो ज'नो खुलुमहैनोसै आबैया खिन्थाहरदों जोंफोर दा हाबा जागोदान ना ज'नो मन्दिराव बेबायदि ज'यैसो खुलुमनांगौनो हारसिं खुलुमनाङानो बेबायदि नामा दे जायो दे जेरैबाबो जायो हे आफा बाबा शिब बाबा गुथाला साख्रियाव थांसिगोन डिउटियाव थांसिगोन बेखौ मोजाङै लाखि आफा बेया जेन जेबो खैफोद जाया मोजाङै जों बे डिउटि मावनो हायो मोजाङै जों थायो आंनि हौवाखौ आंनि खाफालनि सिन्दुरखौ मोजाङै लाखि आफा बेयो जेन जोंफोरनि गोजानाव थानानैबो मोजाङैनो थायो जेबो प्रब्लेमाव गोग्लैया आं आंनि गोसोनि खोथाखौ सोरनो फोरमायनो आफा नोंथ' गासैखौबो मोनथिखाजोबगौ आंनि गोसोआव दा बेसेबां सोंथि फैदों बेसेबां गिनाय फैदों आंखौ गारना थांसिगोन गुथाला बे डिउटियाव सोरनियाव मदद बिनो आफा नोंल'सो इसोर आफा आनान गसाइ नोंनो नायहरदो आंनि हौवाखौ मोजाङै लाखि आफा शिब आंनि हौवाया जेन मोजाङै थायो दे आं सानफ्रोमबो नोंनि मुङाव आं सानफ्रोमबो साथि लागायगोन आलारि बाथि लागायगोन आफा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम बाबा शिब जाबाय खुलुमनाया औ नांगौ बायदि फुजाखौ होनो हायासै आरो दे जेबो नङा दे इसोराबो मिन्थिगौ हाखु दाखु जाबायना मैयाबो सोलाबासै दिनै फुङावनो फैबाय अबाव आरो औ आं बुंदों दे गोसोजों गोसो आफा शिबखौ जेब्ला आं डिउटिनिफ्राय फैगोन सानैबो ज'नो फुजा गिदिर लाना फैगोन होननानै आफा शिबा खोनागासिनो पद्मा नुदोंना बोरायखौ फैदों नामा बोराया फैयाखै बे फाफि बोराया मा जाखो बियो नांगौ जानायखाय लामाथिं फैयाखै नोङो नों लामायावनो ओरैनो गसंना थाबाय थानाय बायदि थानाय ओमफ्राय नुबानो लिंहरनानै बुं बोरायखौ दे बेनिफ्राय आंखौ फन खालाय जागोन दे बे फाफि असयबो बोराया दा नांगौ जानायखाय मानो थाखै बेयो जोंनि लामाथिं दाखालिफोर माथो थांनो होआबो जबरदस्ति थांबाय थादोंमोन थैबायसो नामा बाल बोरायनि क'क्राझारखौ गारनानैसो थांबाय बे सैमा बोरायखौ दा अबाव नागिरना मोननांगौ आं मेडाम कफि लोंबावनो ना मेडाम कफि आं दसे थाना थांसिगोन र' मेडाम लोंनोबा लोंथारदो बानायथारसै आङो दै गुदुं दंखायो दे खापसे लाबो लों सार दाखालिबोनि सिख्ला दावनाय केसा नोंथाङा दि बुंदोंमोन सार बे केसाव बे खाथिनि एटिएमनि सिसि केमेराखौ चेक खालाय होननानै मानोना बिसोर बे खाथियाव नांज्लायबाय दंमोन ना औ फुटेजखौ नायबाय नामा नायाखै सार थारमाने आं नायनो होनायनि जाहोना जाबाय बे खाथि खालानि बे दखानिफोरा बुंदों साथाम सेंग्रायासो एदावबाय दंमोन होननानै बेनिखायनो आङो हरखाबनो गोसोखांबाय बे सिसिटिभि केमेरानि खोथाखौ एटिएमनि खोथाखौ बेनिखायनो आं बेखौ चेक खालायनो थिनदोंमोन औ सार
बेनोथ' नायजासिगौ थारमाने आं गोसोआव दाउट जागासिनो बे रनि बर' होननाय सेंग्राया बिसोरजों गैया नामा बेबायदि मोनबाय दं आं मानोना साननै सानथामनि गेजेरावनो बिसोरखौ जेलाव दोनहरनाय जासिगोन आरो जेबो गोरोन्थि गैयालाबासिनो सोरबा बे मासुम मानसिखौ बेबायदि गोरोन्थि गैयै मानसिखौ जेलाव दोनहरनो हायाना बेनिखायनो लास्ट बे सेंग्राया बुंबाय थानायखाय आं एसे माबोरैबा मोननानै बे सिसि केमेराखौ चेक खालामनो थाखाय थिनदोंमोन नाथाय सार दा कमप्लेनखौ जे बे एमएलए नि फिसाजो दिम्पोलासो होदों बे सिख्ला मानसि बेयो आरो बेयो ओरैनो रागा जोंनानै माबादों बेफोरो नर्मेल खोथा जेबो नङा जुदि बियो गैया जुदि बिखौ मोना जों बिखौ एंगारहरगोन येस सार नाथाय सार बिफाया मायबा एक्सन लाबालाय जोंफोरनि सायाव बेफोर फिसा फेनला केस बेफोरखौ एमएलए सारा गोसो होबाय थानो सम गैया आरो दिम्पुलाथ' जेबो मोनथिखाया बे जेलावनो दं बायदि सानदों बिसोरनि बे एसेबां जेलनि माने नलेज गैया बे सिख्ला मानसि जेबो मोनथिया बिसोर